बालनि मालायबा सनिया मोना इसिबां दामिनि मबाइल बायबाय आंनियासो खाम गैया 10,000निल'थार बिसोरनासो मालाय इसिबां दाम गोसानि सोरनियाबा 30,000नि सोरनियाबा 35,000नि बा मालायबा आंनियासो लासिं 10,000निल'थार बिसोरनि सिगाङाव आङो आंनि मबाइलखौ दिन्थिनोनो लाजिग्रा जाबायहाय लोगोबाबो आं दा दाम गोसानि गोदान मबाइल अबाव मोनबावगोन दिनै 20-22,000सोनि मबाइल मोनबाबो जागौमोन गंसे दा बे 10,000नि मबाइलखौ आं दिहुननोनो लाजिग्रा जाबाय बे अनजालु भिखारियाबोथ' आंनो अबाव एसेबां दाम गोसानि मबाइल होनो हानो दा आंनि गोदान बयफ्रेन्ड करणनियाव बिनोबो एसे बोरैबा मोनो दानो बिबाबो बेयो मा सानगोन दा मोनसे खायदा बोराय बाहायनांगोन नङाबा मोनसे खायदा मोनदों र' आङो हेलौ करण मा खालामदों दा दंथ'यो र' ओरैनो नोंहालाय आंबो दङ र' ओरैनो आं दिनै मार दुखु नों मिन्थिगौ दा आंनिया मबाइलानो गाज्रि जाबाय ग्लासखौनो थुनोनो हाया आं नोंनियावबो जेनथेनसो फन लागायदों माने मबाइला टाचखौनो जानो नागिरा जेनथेनसो नोंनियाव नांदों बेबो आङो 1000 बारसो जुजिदों बेनि उनावसो नोंनियाव नांदों आं दा मबाइल अबाव मोनबावगोन आं दा बे मबाइला गाज्रि जाबा नोंजों बोरै रायज्लायगोन बिदिसो जाबाय होमबा औलै करण आं मार दुखु मोनदों दा मबाइल गंसे बायनो थांबा खथ' 10,000 20,000 गाहाम थांगोन सिम्पल मबाइल गंसे बायनो थांबाबो नोंनो 10,000 फैसा नांखागोन आं दा अबाव मबाइल मोनबावनो देनाय जोंहा आइ आफायाबोथ' इसेबां 10,000 20,000 दामनि मबाइल बायना होब्रबनो हानाय नङा आरो फारसेथिंजाय आंनि आखायावबो थाइसेबो फैसा गैया दे नोङो बारा दुखु खालामबाय थानाङा आं होगोन दे आं बायना होगोन नोंनो मबाइल आं दङ ना आं थानोबो नोङो जेबो सिन्था खालामनाङा मा होनदों नोङो करण नोङो आंनो मबाइल बायना होगोन नांलाया दे मानो नाङा जानो होमबा नोंलाय आंजों बोरैथ' रायज्लायो दा नोंनि मबाइला गाज्रि जाबायबा बेनोथ' आंनियाथ' दा फाहामनोबो फैसा गैया फाहामबाबोथ' खमसे खम 2,000 फैसा 3,000 फैसा नांखागोन नाङा दे फाहामलायनाङा बियो आरो गाज्रि जाफिनगोन बिनिसाय गोदान गंसे बायना होगोन दे आङो थेवब्लाबो नोंनिफ्राय एसेबां हाजार दामिकनि मबाइल लानो बोरैबाबो मोनो माथो नांलाया दे नङाबा मानो नाङा जानो आं नोंनो गाबोननो फैसा हरगोन आं नोंनो 20,000सो सोना होगोन नोङो मबाइल गंसे बायना लाबानो जाबाय 20,000 फैसा सोना होगोन आंनो हेलौ खोनादोंना खोनायाखै खोनादों दे होमबालाय नोङो जुदि एसेबां गोसो दङबा हरबानो जाबाय आङो गाबोननो सोना हरगोन दे होमबा दा दोनथ'नि आङो ओंखाम संनि र' दे जागोन दे आइ लाभ इउ करण नोङो आंखौ दानिनिफ्राय एसेबां अनखायो आइ लाभ इउ टु दे होमबालाय अनजालु सैमा दंला भिखारि नोंखौ नांला आं नोंखौ गाबोननिफ्राय ब्रेकआप होसिगोन नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामनानै डिलिट खालामगोन आं नांला आंनो नों बायदि भिखारि मानसिखौ थारमाने बेखौ सानफ्रोमबो फोनबाथाय मोखाङा गुफुर जालांगोन आंनिया आंबो सानफ्रोमबो फोनग्रा जासिगोन र' आंबो गुफुर जागोन गुफुर जानानै देखायथारगोन आंखौ गोसोमखाय रावबो नायनो सुखुवा बेनिखायनो बयबो बुंहरबाय थायो गुफुर खालामदो होननानै जागोन आंबो सानसेबाबो गुफुर जाना दिन्थिथारगोन बिदिनो आङो इउटुबाव नायै फोनबाय थागोन आं मा फोननांगौ मा फोननाङा ओमफ्राय सानसेबाबो गुफुर जाना दिन्थिथारगोन आंखौ गोसोमखाय रावबो नायनो सुखुवाना दा गुफुर जानो होननानैबो गुफुर जाब्रबनो हायाना जोनोमनिफ्रायनो गोसोम आं मानसिया थेवब्लाबो आङो गुफुर जाना दिन्थिथारगोन गथ' गोसोम मानसिफोरानो गुफुर जालांबाय आंबो गुफुर जागोन थेवब्लाबो आरो सानसेयावनो गुफुर जाब्रबनो हायाना बेनिखायनो लासैनो गुफुर जागोन आरो उनाव आङो दिनैनिफ्राय सानफ्रोमबो फोनना थाग्रा जासिगोन र' बिदिनो लासैनो ओमफ्राय बिबारियाबो मोनबायसे गुफुर जालांगोन आङो ओइ मोस्रोम मा खालामबाय दङ गुफुर जानायनि क्रिम नागिरबाय दङ र' आङो
दासो सिख्ला देरनायखाय मोदोमाव नांदों गोसोम होननानै। आंलाय माथो नोंखौ सिगांनिफ्रायनो मोखांफोराव एसे माबा माबि फोनना थानो होयोमोन बै फेरेन लाबलेंफोरखौनो। गावगाया जेबोखौनो फोना मोजाङैनो थाया अबाव गुफुर जानो। मालायबा नोंनि बायदि गोसोम गोसोमफोरानो गुफुर जालांबाय। नोंहा आरो बांद्रायसो गोसोम जालांनो हमदों। मोखांफोरखौनो जेबो जोथोन लायाबा नोङो बोरै साफा जागोन देनाय, बोरै गुफुर जागोन। बेखौनोथ'लाय आब', आं जुदि सिगांनिफ्रायनो मोखांखौ एसे साखोन सिखोनै लाखिनायब्ला गुफुर जागौमोन खोना। मोखाङाव लाग्राफोरखौ लाबाय थाबोला आं जेबोखौनो फोनामोन नालाय, बेनिखायनो गुफुर जानो रोङाखै। जागोन र', आंबो सानसेबाबो गुफुर जाना दिन्थिगोन। आंखौ गोसोमखाय रावबो नायनो सुखुवाना। गुफुर जादो नोङो मोस्रोम, गुफुर जादो होननानै बयबो बुङोना। मानसि आरो सानसेयावनो गुफुर जाब्रबनो हायो आरो। एसे बुजिनांगौना मानसिफोरा। गोसोमखायनो रावबो नायनो सुखुखाया आंखौ आब'। आं बिराद दुखु मोनोलै। आंलाय माथो जेबो मोना, गोसोमबाबो नायनो सुखुयो माथो आं नोंखौ। नों सुखुबालाय मा जानोखाय, गुबुनफोराथ' आंखौ नायनो सुखुवाना। गोसोम गोसोम होनना बुंबाय थायो, आं दुखु मोनसोयो। दे मानसिफोरनि बुंनायखौलाय आरो मा। गोसोआ मोजां जाबानो जाबाय, गोसोआ गोसोम जायाबानो जाबाय, मिथिगौना। गुफुराथ' जाहोआना। नंगौ, थेवब्लाबो आजिखालिनि मानसिफोरा गोसोखौ नाया खोनालै, खालि गुफुर गोसोम बेफोरखौल' नायो। गासैबो मानसियानो बेफोरबायदि नङा दे। सोरबायाबा महरखौ नायनानै मोजां मोनो, सोरबायाबा गोसोखौ नायनानै मोजां मोनो। बयनिबो गोसोआ समान नङाना, बयनियाबो आलादा आलादा। थेवब्लाबो आङो गुफुर जाना दिन्थिथारगोन आब'। गुफुर जानो हाबाथ' नोंहानो मोजां। मोखांफोरखौ एसे जोथोनै लाग्रा जादो नोङो। मोखाङाव लाग्राफोरखौ, क्रिमफोरखौ फोनग्रा खालामदो नोङो। औ, दिननिफ्रायनो आङो मोखाङाव लाग्राफोरखौ लाग्रा खालामसिगोन। आयै, आंखौ दख'ना गोदाना समायदोंना नायनाय? समायनायालाय समायदों र', ओमफ्राय नोंलाय मानोथ' गानदों? गाज्रि जागोनलै आइ। आं गाननो लुबैनायखाय गानबाय आरो। ओमफ्राय आयै, सनसफित आदाया जोंफोरनो दख'ना बायना होनो एसेबां माने बुरजा फैसा अबाव मोनदोंलै? जानो आइ, अबावबा एसेबां फैसा मोनदों? मानसिखौ सोंनोबो माथो मानसियानो थाया न'आवनो। फैनानै ओंखाम जायो, बेनिफ्राय ब्र'नो ओंखारना थांखायो। ओमफ्राय आयै, जोंहानि बै बाथोन देग्रा अनला खारै देग्रायालै, बे मेचिनखौ आदाया अबाव बायना लाबोदों? एसेबां मोजां, आं थेवब्लाबो गिसोयोलै। शर्ट जाजानो गिसोयो, बेनिखायनो आं बायनायानो थाङा। मोनबोदोंनो आदाया नोंसा। मोनबोदोंसो आयु, उनना थानानो सोरनिबा गलांनाय। मोनथियाथ', आंबो एसे बोरैबा मोनदों। मालायबा बायना लाबोदोंमोन, हनै गलांबायसो। आयै, आंना दख'ना गोदाना गांनै जाबाय। मोजाङानो जाबाय आरो गांनै जाबायबालाय। औ, सिगांबा अबावबा थांनो नागिरबा बे गांसेखौनो गानलांबाय थानांगौमोन। ओमफ्राय दा बे गांसेखौ मोननायखाय बिराद मोजां मोनबाय आरो आङो। बेखौबो गानलांनो थांनो हासिगोन आरो एबारनिफ्राय अबावबा थांबा। दुर्गा फुजायावसो मोननांगौमोन आं दख'ना गोदानखौ, नाथाय दुर्गा फुजानि उनावसो बायना लाबोबायना आदाया। दे, दाबो जेबो नङा दे, फैगोन बोसोराव गानलांनो हागोन ना, मोजाङै जाबना दोननाय। जागोन दे आयै। ओमफ्राय नोंनियालाय, नोंनिखौ अबाव दोनदों? आंनिखौबो बागस बोरायाव सोना दोनदों, नोंनिखौबो सोना दोनदे आइ। आयै, ओंखाम उखैजोबायमोन आंखौ। मा बाथोन दङलै ओंखाम जानो? बाथोन गैया दिनै, बेदर एवना दोनदों आं आइ, आलुजों। मा? बेदर? दिनै बेदर अबाव मोनखो आयै? अबाव फैसा मोनदों बेदर बायनो? सनसफिता दाखालि 100 होलांदोंमोन, बिनिनो फुवासे लाबोबाय आं। होमबालाय आं ओंखाम जाहैनोसै। बेदर दंबा आयु, खुदैसो गलायलांबाय। आं जाहैनोसै आयै, आं जाहैग्रोनोसै। बेदर मोनजायैया बेसेबा दिन जाखाबायमोन। जागोनथ' र' आइ, फैसायानो गैयाबा नोंसा आदायाबा अबाव मोननानै होखो दाखालियो। जिखिजाया आं जाहैथ'नोसैलै आयै, नों जाथ'वाबा। दे थां आइ, जाहैग्रो थां। आयै, फैबाय, अबाव थांबाय थायो नोङाबा? माथो न'आवनो थानो नागिरा आजिखालि। न'आव थाबाय थाबालाय अबाव मोनजानो आयै, बेनिखायनो खामानि मावहैथिङो आरोलै, हाजिरा खामला मावहैयो। हाजिरा खामलासो मावहैयो नोङाबा? नोङो मोजाङै खिन्थायाना दे, मावदोंबालाय मोजाङानो। औ, हाजिरा खामला मावहैयो थर', बेनिखायनोथ' नोंसोरनो दख'ना गोदान गोदान बायना लाबोनो हादों आरोलै। माबा जेखि जायो, आङो ओंखाम उखैसोदोंलै। ओंखाम जाबायना? ओंखाम मोनबाय? बाबा, ओंखाम मोनबाय दे। बेदर फुवासे लाबोदोंमोन आङो, नोङो दाखालि 100 होनाया। दे, बेदरबाथ' मोजांसो। थौ, होमबा जाहैनोसै, खुना होदो। थौ बाबा, आगैयाबो जाबायानो। थां खुरै थां। आयै, आंखौ निमाहा होदे। आं सिखावसो खावनानै खामायदों फैसाफोरखौ। माथो बुंबावनो आरो।
खामानिबो मावनो हाया आङो दुरबल मानसि बेनिखायनो सिखावखौनो खावनांगौ जाबाय उफाय गैया ओमफ्राय दाखालिनि गथ'आबा गबाव लांखोसो ना बासिखोसोबा गथ'आ बासिबा मोजां जागौमोनलै बोरैबाबो मोनदों खामानिखौ मावबा मावनानै माथो खालामबावनो आरो गैजारोङि फिसा फैसानि थाखाय मावदों मावाबाबो जाया जिखि जाया दा आंनि आखायाव 14,000 फैसा दङ हाजारसेयाव खरसा जाबाय दिनै आइनो हाजारसे होलांनोसै सनाथि आगै थुदो थांसै ओंखारखांबाय नों बाजै औ ओंखारखांबाय दे आङो ओमफ्राय आइया न'आव थागोनबा औ आइया न'आव थालांथो दे जों सानैबो थांगोन नोङो हारसिं सिखारनो हागोन ना औ आब' हागोन दे लासैनो सिखारगोन आं नै फैसानि बेगखौनो लानो बावदों आं लायनि र' दे नोङो सिखारनो हागौबालाय लासैनो सिखारबानो जाबाय जागोन दे बाजै दे दाबा आंनि उदैया मा जामारदों दाबा दिनै डक्टरा मा बुङो गिनायसो मोनदों आं आरोबा दिनै डक्टरनियाव नायनो थांबा बेसेबांसो फैसा थाङो बाजै मोनाबा हबाव मोनखो फैसा माथो फैसानो गैथारामोन आदानियाव फैसा बिनोबो आदाया दरमाहाखौनो मोनाखैनो आदाया मानो फैसा सोंबाथाय दरमाहा मोनाखैल' बुंबाय थायो मा खालामो बेयो फैसाफोरखौ सिखारनोसै र' लासैनो सार मा जामारदों आंनिया जेबो जायाखै दे ओरैनो गेस्टिक गेस्टिकसो न' सार आंलाय बेखौनो माबाफोर जानाय रोखोम सानदोंमोन गेस्टिक दे गेस्टिकनि थाखाय उदै सानाय जादों नोंनिया सार मा जामारदों बिनिया गथ'निया किडनि मोनसे गाज्रि जादों मा बेफोरखौ मा होनदों नोङो सार किडनि गाज्रि जादों औ बेफोरबायदि बोरै जानो हागौ बेलाय माथो गाज्रि बुस्थुबो जाया जानांगौबा ओरैनोबाबो जायो जानायनि लोगोआव जेबो खोथा गैया आरो हागौबा बेनो खिन्थाबानो जाबाय आंबो खिन्थायाखै आं ओरैनो गेस्टिक जानाय होननासो खिन्थादों जागोन दे सार ओमफ्राय सार किडनिया दा गाज्रि जादोंबा बोरै हामगोन हागौबा सोलायनांगोन किडनिखौ नङाबा नोंथाङाथ' आं मा बुंनो नागिरदों बुजिखादों पेसेन्टखौ लांनो हानाय जाबाय दे न'आव लाइमोन बाजै आंनिया जेबोआनो जायाखैनो ओरैनो गेस्टिकसो जादोंनो आं आरो बेखौनो माबाफोर गिदिर बेमार जादों होननानै बिराद गिनाय मोनदोंमोन माबा दे जेबो गिदिर बेमार जायाखै ओरैनो गेस्टिक जादोंनो दा मा जागोन सनाथि आगै बोरै हामगोन किडनि सोलायबाथ' लाख फैसा नांगोनलै दा जों अबाव फैसा मोननो एसेबां बेंकआवबोथ' जोंफोरनिया लाखनैबो गैला 1,90,000ल'सो दङ बेखिनि फैसायालाय मा जानोखाय जेबो जानाय नङा न'आव थांनानै अनजालुखौबो फन हरनानै खिन्थाहैनि र' अनजालुखौबो एसे फैसा बुथुमनो होनि बाजै थांनो हानाय जाबायबायसै थुदो थांसै औ जाबाय थुदो थांसै होनबालाय बाजै बेसेबांसो लागोन दा फैसाखौ मिन्थिया दा थांनायावसो होलांनोसै मुलिबो हरगोन दा डक्टरा नोंनिया गेजेर उदै साबाय थायोना एसे मुलि होगोन खोना सागानायनि थेवब्लाबो जेबो नङा दे आंना गेस्टिकसो ना बेनिखायनो आङो गोसोखौ एसे स्रां मोनबाय दिनै नङाबाथ' आं बेसेबा गिबायसो दङमोन थुदो होमबा आगै थौ